Hello guys, welcome back to my YouTube channel M.B Gaorema vlog logo first. So guys, nay बोरै दं नोंथांमोना आसा खालामदों गासिबो थिगैनो दङ ओमफ्राय आंबो थिगैनो दं दिनैहाय नै न'आव सफैलायबाय आं एग्जामा जोंना प्रेक्टिकल एग्जाम दंबावोमोन नालाय बेनि थाखाय थांफिननो गोनां जाबाय दाखालिबो फैदोंमोन बेनि थाखायनो दा जोब्बाय दिनै जोब्बाय नालाय न'आव सफैलायबाय आरो साननैसो उनाव इन्टार्नशिपनि थाखाय थांफिननो गोनां दङ आरो माब्ला थांनाय जागोन बेखौथ' मिथिया दा न'आव मोनफैलायबाय नै जोंहानि बागानाव नै फिलिंगि बागाना बिबारा बारना माखासे नै फिथाइ थायबाय आरो नै फिथाइ थायबायानो एसे गोबावबो जाबायना आं दाखालि खनसे थाबानो बिबारा बारजोबनानै दङमोन ना नै ओमफ्राय दा फिथाइ थायजोब्बायानो ओमफ्राय दा बिनि सिङावनो फैदों आं नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ मानो थाखाय फैदों आङो सिङाव दाखालिबो मा खालामदोंमोन आं बेनो नै मैगं गाइस मानि मुनि खागासिनो आङो एसे गिदिर गिदिर दङना आं बिबार बारियाव हाबफैदोंमोन आरो ओरैजाय बेरायनो फैदोंमोन आं नै एनि एथिखो बिबार बारियाव फिलिंगि बारियाव ना मा होनो गाइस ओंखायनो नै दा बेखौ खानोसै आरो आङो खानानै लाना थांसै र' माने मुनि गिदिर गिदिर दंना एनि बेखौ जि दंखायो आरो नै गिदिर खायो नायलायो वाव नायलाय गाइस मानि मुनि मोनसेयानो जि गिदिरखा नायलाय ओंखायनोथ' खानो लुगैयो आङो नायनानै जा बरियाखाना नायलाय इमान गोलाव नै माला गानो वाव माला बायदि माने नेकलेस बायदिनो शेपआव जि बरियाखा माने नै डिजाइनआ जा बरियाखा नै जाबाय बेयो मोनसेयानो जि गिदिरखा ओमफ्राय दंबावो आरो फिसा फिसा खाबावसै फिलिंगि बारियाव सोर सिखोला आयै सोर सिखोला माना मुनि खागासिनो हनै जा इन्टारेस्टिं आरोना गाइस नै न'आव थाबाथाय बेफोरबायदि बागान बेफोरबायदि थाबाथाय बिराद मोजां मोनो थानोबो सान्थि मोनो सिरिबो जायो न'आव थाबाथाय साफा मोनो ओंखायनो थाबाय थानो लुगैयो फैबाथाय थांनो बायो ओमफ्राय माबाथाय ओजोंहाय थाबाथाय आरो फैनो बायो इयाव थाबाथाय बेलेगाव थांनो बायो बिदि जायो आरो मा थाङाबाबो उपाय गैया आरोना बिदिनो आरो गाबोनहालागै थांफिननो गोनां जालायसिगोन गाइस मा खालामनो न'आव थाबाय थानाय जाया नालाय माबाय थायाबाबो जाया गोबाव थानो सानबाबो थानोनो मोना दा एग्जाम जोब्बाय एग्जाम जोबनाय लोगो लोगोनो जोंना आरो इन्टार्नशिपनि थाखाय थांनो गोनां जालायसिगोन ना बेखायनो थांफिननो गोनां जालायसिगोनसो ज' नागिरबावनो फैबाय थादो
खोमसि खोमसि जालायबाय नै होमबाबो खागासिनो जोंनानि न' खाथियावनोखा नालाय नै बुखुबानो जि बुरजा गखायो माने हाखौल' सुस्र'नांगौ आरो रोदायाबोथ' जाजाखायोना नै साफायानोखा रोदाया बुस्रिबानो थांखायो आरो सुबावखागोन ना তুমি তুমি জানা তোমাকে বসন সাবা tempat lihat nih makanan masih sabar ini mesinnya burca gidi-gidi dong kayak mana nih nilai जाथावना नुखायो नुनायावनो माने नालाय नै गिदिर-गिदिरनो दाखालि जानो आद्रा थालांनाया गाइस बाल्टिंसो जाथारदों बाल्टिंसो नैयावसो दासो थांनो नागिरनासो गिदिर मोनदों बुस्रिनि साफा खालाम Emang gede-gede nalar garlangnोनो बाबाय आंथ' ये नालाय नै जाबाय जाबाय नै इमान बुरजा दसेनो नारसो लाबोबायसो नै इखो दालजों गिदिरानो चलो लेट्स गो खोमसि जाबायना गाइस नै खाखांलायबाय जोंहा थांनानै संनानै जालायनोसैलाय ना मा होनो गाइस दिनैनि भिडिअ'आ एसेबांनोसै जिमियाबो जोंहा बारथिंगासिनो आं दिनै फैदों नालाय बाम जानो मोननानै नालाय मेथाइ जानो लुबैनाय नै फैसाना फैलाय नैसो थांना फैखो नोङो थांना फैखो मेगना जोंलायदों ना मोसौ होना फैदो जाना जिमिया मोसौ होबाय थायो गाइसनि थाखाय बाय बाय लोगो मोनसे भिडिअ गाखोखायो नखाय थिगसे मोसौ होना फैबाय गोजानाव फिलिंगियाव फैबाय थायोना फैसा थाबायनो बामना लांनांगौ आंनोखौ नालाय नै सायाव गाखोफैखायो नालाय फैद' मेथाइ गैयाना आं मेथाइ लायाखैनो दहायनो जाखांबाय खुसेर लाजोब्बायसो आंनाव इनायै बारखायो नखाय दिनैसो नुनायखाय जा फाल्थु जाखाबाय नै बामनांगौ नोंखो दा बामगोन जोंहानि गला बिबारा नै white rose whiteबो नंथारा बारु पिंक खाङानो एसे ओमफ्राय बारा कारा पिंक दं आरो एसे white ओमफ्राय पिंक आरो white नांदेरनाय नै साफा गिदिर-गिदिरथार बारो बियो बारजोब्बायानो जोंहानि मम' खाथामोन रोदाखौ जाखायो माथो जानोसैलाय मटरानो इमान गुसुं जायोना मटरानो बेगरानो सब दंजोबो आरो गुसुं फिसा-फिसाथारना बुरजा जाखाबाय न'आव कालार फोननायसोमोन आलु